बिथाङा दिनै गोसो थोनाय मोजां मोननायनि सायाव मोननो हायैनि हास्थायबाय थानायनि बिथांखौ दिनै केस होनानै बिथाङा दिनै निउस लाइभ गारि मटर गासैयावबो जाहाथाखि अफिसावबो बिथाङा फटक साफाय जादों। बिथांनि मोजां मोननायनि सावगारिखौ आं नैबे साइडआव होनोसै आखिथिं नायदो। बिथाङा मोननो हायैनि बिथाङा माबा मोनसे गाज्रि लामायाव सहैनानै जेलाव थांनांगौ होननानै नै बिथांखौ मोजां मोजां सिख्लाफोर बहा थाङो नोंसोरखौ नुब्लानो गोसोआ बायो सेरजों थांबोलानो खाफा मोनो गोसो सोलेरा बायग्लिजोबो बिखाया